माबायदि लस जागोन ना अनेक लस आगदानि असे हाग्रानि खांनाय गाज्रि जाबायलै नङा खानायाबो दासो एसे So hello everyone, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जालायबाय दा नोंथांमोना बैसागु नांबाय जानो हागौ दिनैनिफ्राय दिनै संक्रान्ति आरोना 16 थारिख दा नोंथांमोननि सिगाङाव बेनो खोन्थानाय जानाया भिडिअ बानायनाया जाहैबाय दुखुनांथावनि बाथ्रा लोगोनि मोसौआ आंजों थाफाग्रा मटाटा सासे दंना बे लोगोनि मोसौआ बिसिनि मोसौआ आरोना दा हाफ्राव गलांनानै आथिं लेंग्रा जादों दा आथिं लेंग्रा जानानै थाबायनो हाला आरो आथिं बायबाय बेबायदि आरो बेखौनो नायनो नागिरदों आङो लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय संक्रान्तियाव बोरै जादोंथाय जोंनाबो सैमाया मासे अरजादों दस्रानिजों आरो फिसिनाय सैमायानो दस्रानि ब्रायानि सैमाजों अरजादों आरोना दा बेखायनो अरजानायखाय एसे दुखु मोनबाय दा बोरै जायो नायसै नोंथांमोना देखायगासिनो आङो मोसौआ माबायदि अबस्थायाव दङ माबायदि जादों दा लोगोफोर खाफालनि गाज्रि जाहैबाय देग्लाय बैसागुआवनो माबा मोसौ माबासो जाहैबाय आथिं लेंग्रासो लोगो मोननाय जाहैबाय लोगोनिया आरोना जोंनाथ' नङा जोंनाबो सैमाया अरजादों जाहैबाय जेबो नंला बियो माने एसेल' अरदों आरोना नोंथांमोना नायबाय थादो लोगोनि मोसौखौ दा स्पटआव चलो नायसै बेबायदि आथिं बायजोबबाय बारस'नो नागिरबावो थेलानिफ्रायनो ओजों जाबावला होनदो आगदानि असे मा जानानै मोसौ दामब्रि गोसोमखौ ज्राव हाखर दंना खाथियाव हाखराव जब' सेस खर'आबो उदै सिङाव नायबाय आङो आथिङा ओरै बेखौ आथिं बायबाय नुखाबाय आं दांनोबा बायबाय मैयाबो आथिं बेखौ लामायावसो थाबाय थासिगोन ना मा जाखो नै आथिं जाला बायबाय गैला बे बायदोंसो माबा खाना हो सिरें खानांगोन बै फारसेयाबो नैबे फारसेयाबो एसे बोलो गैला ओरै लाबाय थानाया दहाय सानाय दावखोबाय जाबाय बेनाव औ बिथुनामोन सागानायनि सागानायनि बे बांसिनसो जागोन बे गाबोन गुसुजों जाबजों गाबसिनगोन बियो सिरें होयोबा माबा जाखो बेखौथ' लादों गासिनानै जालानो होलांथार हनै आयु गैला आथिं फेग्रे फेग्रे जाबाय सिरें खाबा एसे रोदोमफिनगोन बे उनाव दावखोलांनोबो हाला नालाय कलेजसिम थांनो हानायमोन बाना कलेजसिम बामनासो लांनांसिगोन आथिं मावजोबबाय थोर हरबाय नै सर'गानिफ्राय गोथै बारिसिम थांनो हादोंबा बिसिम मोननो हायाखैना हाला लोंग्रोदों बैसागुनि अभारफ्ला जादों गैला आथिङानो जायगाखौ लांनो हादों फन नाम्बारा माबा गैला जिबनावनो बरबाद जाबायलै नोंना बेजोंनो रोदोमफिनगोनदां ना हिनजावनि थाखाय ना लालो हिनजावनि थाखायनो जिबनाव बरबाद होनदों संक्रान्तियावनो सेस हिनजावनि थाखायनो बरबाद ओंलै फोथा थुवाखैमोन लालाया साफा थुजोबथारनांगौमोन ना बोरदों दा ओंखायनो ना बोरदों नोंसोरदों सानखादों दाबो फुङाव गाज्रि जादोंना नै बावनोथार बे गेजेरजों सादोंना सायाखै बे सागानायनि बिजि थुदों सागानायनि बिजि थुनो थिनबाय थुवा बिराद दुरबल जासिगोनलै बे बिजि थुवाखैबा बिजि थुनांगौमोन आं नैबावसो नुबाय थादों बेवहाय नङा बायाखै नैबावसो बिदियावनो बायो बे गेजेरना सिरेन होनानैसो आराम माबानांगौ ना सिरेना दा गन मोनसे ओरै होनानै सिरेन दं फानथार जा गिजि गोसाखा दुस्थुल'रा गम फायसै नङा गोदो सेंग्राफ्रा दालाय सोलोङामोन दा बिदि आंहासो आथिं बायफानाय मोनलायबायलै थोआ नामासो होननानै
सादोंदां साबा बिराद कन्ट्रल खालामगासिनो दं ना खिज्रायलायबाय मानसि दहायनो गाबसोमोन गैलामोन फाला गाबना मा जासिगौमोन मोसौखायसो कन्ट्रल थाबायना बिराद मोजांमोन नालाय थाग्राखामोन ना मोसौआ थिग जागौमोन बेयो गाज्रि जाबायलै बांद्राय माबा नङामोन बुस्थु नङामोन ओरै खालि मोजां ना? बेल'मोन आरो ओरै नारथाब दानो बेलेग नामा ओरैनो नैबे सिरेनजों नैबेजों ओरै मोनसे फानजाबनो मोननांगौ मोसायो आं नोंखौ ओरै लाग्रोगोन मुलिया माखौ होखो हाग्रानि हाग्रानि खांनाय खांनाय सिरेना एसे फिसाद्राय जादों माबाद्राय जादों खान्दाद्राय जादों खाथि मोनसे होदेरबावनोसै गोदान बानायनानै ओरै जखा दुरुं हानानै ओमफ्राय दुरुङा खान्दाद्राय जादों आथिङाव थोरलोबोफ्लांबाय जाखांदोंना जायो गस्ल'बा ओमफ्राय उनाव गेसेंबाबो जायो खिन्थु रोजोबबा साबसिन जायो उनाव गस्ल'ब्रा ओमफ्राय दा माबाया बेखौ हास'नांसिगौसो मिथिबाय आं नैबे जादोंमोन बांगालफ्रा मैया लायनो थांनायाव बिबायब्रा ओजोंहाय मोसौ खाथियाव गैबावा बोरमाफोर मोनबा बैसागुआव बिराद मोजां जाबायमोन ना बोरमा जाहाबो दोननाव गलांनानै दंमोन लाना फैनांगौ होनदों बैसागुनि 1 थारिखआव बिदि मावसै जेनेबा 1 थारिखआवसो मावसै नामा चिरां दङो ओरै गोजौआव गुवार मालिकआनो बेनोमोन मालिक मोटू सेन मोटा पैसा नामा खोन्थाखाबाय बे दुरुंखौ हास'जोबनांसिगोन मिथिबाय बै फारसेनि दुरुंखौबो बैथिं लास'लां एसे ओरै लां होमबाना बैखौ बोनाय जायो नैबे सैनायासो जायाखै चिरां सैनायासो फिसा होनांगौ ना फारसे जायो बेखौनो माहा खोरोमग्रायाव नों जानला मोनला रोनांगौ बेनोसो जागोनदां सोरबा सिंगार फैगोन नै दानो सासेखौ माबालाय सोरथाय मोजां जागोन बे जौ लोंग्रा मोजां जागोन बे लोंनानै डाइरेक्ट मोसाग्रा नामा ओरै सेबबावनांगौमोन ए जायोथ' माबायदि लस जागोन नोंहा अनेक लस मोननै गैला गारि लस होनदो गारि मोनगौमोन बेखौ फेदेरना फानोबा साखा खबनै ना आइफनमोन आइफनमोन ए आइफन 16 गैला दा नै साबोदां बुस्थुआ दासो सादों दासो सादों नांहैबायदां बिजि थुबानो एसे माबाबायमोन ना मैया बेयो बिजि थुनांगौमोन दा एसे साबाय बियो गाज्रि जाबायलै नङा खानायाबो दासो एसे सिरेन हमनाय जायाखै सिरेन हासुलायबासो सैनायानो सानो हाला बियो नै मावजोबलायो थोर थोरनो डाक्टार माबायाखै खिथानांगौमोन नों दहाय कन्ट्रफोराव थांलायनायानो थ' मोजां देरखाबायमोन ना हामो दसेनो दा बेनोसै हामबा हामबाय हामाबा हामासै ना मा होनो मालिक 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 ओइ मालिक मालिक बेनोसै दे मालिकफोर थेंक्स फर वाचिं गाइस नोंथांमोना नुबाय माबोरै माबोरै जाखो बिदिनोसै होनबा माथो खालामबावनो उफाय गैला जाबायबा गथ'नाया लोगोफोर बाय बाय